गिबियावनो बयखौबो आंनि दिनैनि बे गोदान भिडिअ बरायलांनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। आङो दिनैनि भिडिअआव लाबोदों रिजनिंनि माखासे सोंलुफोर। आङो रिजनिंनि सोंलुफोर लाबोयैया गोबाव जाबायमोन। आसाम पुलिस, DME जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना आङो रिजनिंनि सोंलुफोरखौ दिनै लाबोनाय जादों। दा बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखायनो टाइमा 10 बाजि जाबाय, अब्लाबो आङो भिडिअ लाबोनो साननानै आङो भिडिअखौ खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा बाहाय कुइसन नाम्बार 1आव दङ जाहैबाय नै बाव होनदों माने बाहाय 1 दङ, नै बाहाय जोङो नुदों 9, बाहाय 25 नुदों, नै बाहाय 4, बाहाय 16, बाहाय 36, बाहाय 9, बाहाय 25 आव नैबे दाना नैबे सोंनायसिनाव मा जागोन? माने नैबे लांदां आरो बेहाय बेयाव बे सोंनायसिनाव मा अनजिमा जागोन बेयो गैया आरो लांदां। दा बाहाय जोङो मा जागोन बेखौ जोङो एसे जोङो साननांगोन, एसे लजिक बाहायनांगोन। जोङो मा जाथावथाव बेखौ जोङो मोजाङै साननानै जोङो बिनि एन्सारखौ जोङो बाहाय नैबे अपसनफोरनि गेजेराव नागिरनांगोन आरो। दा मोजाङै जोङो नायोबा नुयो बाहाय ओरैबायदि दङ, बाहाय 1 दङ, बाव 9 दङ, बाहाय 25 दङ। दा बियो जोंना बाहाय रिजनिंआव जोंना मोनसे बर्ग अनजिमा, गन अनजिमा बेफोरखौ जोङो मोजाङै मिथिनांगोन आरो। दा बाहाय बर्ग अनजिमा होनना बुङोब्ला जेनेबा एग्जाम्पल हिसाबै 1 सानजाब 1 मा जायो? 1 जायो। बे 1आनो जाहैबाय बर्ग अनजिमा। एबा 2 सानजाब 2 मा जायो? 4 जायो। बिदिनो 3 सानजाब 3 मा जायो? 9 जायो। बिदिनो 4 सानजाब 4 16 जायो। बेफोरो जाहैबाय बर्ग अनजिमा। दा अब्ला नैबे बाहाय जोङो 5 सानजाब 5 मा जायो? 5 सानजाब 5 25 बेबायदि जायो आरो। दा बाहाय जोङो नायोबा नुयो बे 1 दं नै बाहाय 1आ माबोरै जादों? 1 सानजाब 1 मा जायो? 1 जायो। होमबा 1 सानजाब 1 सानजाब 1 मा जायो? 1 जादों। दा 9आ मारै जायो? 2 सानजाब 2 मा जागौमोन? 4 जागौमोन। नाथाय 3 सानजाब 3 मा जादों? 9 जादों। होमबा जुदि 3 सानजाब बा मा जागोन बियो? 9 जागोन बियो। 3 सानजाब 3 मा जागोन? 9 जागोन। दाना 3 नि उनावहाय ओमफ्राय जोंना मा दङ? 25 दङ। 25 माजों मोनगोन? 25खौ मोनगोन 5 सानजाब 5 25 जागोन। होमबा बाहाय जोङो मा लानो हायो? 5 सानजाब 5 बेबायदि लानो हायो आरो। 5 सानजाब 5 25। दा अब्ला जोङो नायबा नुबाय 1 सानजाब 1 जादों, 3 सानजाब 3 9 जादों, 5 सानजाब 5 25 जादों। होमबा 1 नि उनावहाय मा लादों? 2 खौ बारनानै 3 खौ लादों। 3 नि उनावहाय 4 खौ बारनानै 5 खौ लादों। थिग बिदिनो बेखौ बानायनो हायो। 2 सानजाब 2 मा जागोन बियो? 4 जादों। जोङो 3 खौ गारोबा मा जागोन? 4 जागोन। 4 सानजाब 4 मा जागोन बियो? 4 सानजाब 4 16 जागोन। दा जुदि 4 नि उनावहाय जोङो 5 खौ गारोबा मा जागोन? 6 जागोन। 5 खौ नागारोबा 6 जागोन। 6 सानजाब 6 मा जागोन बियो? 6 सानजाब 6 36 जागोन। गोरोबबाय नै। होमबा जोङो 2 नि उनावहाय 3 खौ गारदों, 4 लादों। 4 नि उनावहाय 5 खौ गारदों, 6 खौ लादों। दा थिग बिदिनो बेखौ खालामनो हायो। बाहाय 9 नुदों नालाय 9 खौ माजों मोनो? 3 सानजाब 3 मा जागोन? 9 जागोन नै। दाना 3 नि उनावहाय जोङो 4 खौ गारनानै मा लानांगोन? 5 खौ लानांगोन। माने 5 नि बर्ग अनजिमाखौ दिहुननांगोन आरो। 5 नि बर्ग अनजिमा। 5 सानजाब 5 मा जागोन? 25 जादों। 5 नि उनावहाय 6 खौ गारनानै जुदि 7 लायोब्ला मा जागोन? 7 सानजाब 7 मा जागोन? 7 सानजाब 7 मा जायो? 49 जायो। होमबा बाहाय बे सोंनायसिनाव मा जागोन? बाहाय 49 जागोन। होमबा बिनि फिननाया मा जागोन? 49 एबा 49 जागोन। होमबा बिनि थार फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि। अपसन बिया जागोन थार फिननाय। रिजनिं होननानै बुङोब्ला जोङो मोजाङै माने जोङो साननांगोन आरो। माने जोङो मोजाङै लजिक बाहायनांगोन। माखासे लजिक थायो आरो। रिजनिंआव माखासे लजिक हाबदेरो। बेखायनो बे कुइसना माब्रै जादों आरो बेहाय माखासे बिदिन्थि होनाय थायो। बे बिदिन्थिया माब्रै जादों आरो बिनि फिननाया माब्रैहाय जागोन एबा माब्रै ओंखारदों बेखौ जोङो मोजाङै नोजोर होनांगोन। दा नोंथांमोना रिजनिंखौ मोजाङै साननानै एन्सारखौ होबानो जाबाय। दा कुइसन नाम्बार 2। कुइसन नाम्बार 2 दङ जाहैबाय। दाना मा दङ नै बाहाय मोनसे बाहाय दङ जाहैबाय नै ओरै 3 दङ, गाहायावबो 3 दङ, बाव 6 दङ, बाव 5 दङ, बाहाय गेजेराव मा दङ? 39 दङ। दा बाहाय 1 नाम्बार 2 नाम्बाराव दङ जाहैबाय नै 4 आरो 4 नैबावबो 4, गोजौआव 4 गाहायाव 4, ओमफ्राय 5 बाव 7 दङ। गेजेराव मा जादों? 51 जादों। दाना बाहाय नायदो, बाहाय गोजौआव मा दङ? 3 दङ, गाहायाव मा दङ? 4 दङ। ओमफ्राय बाहाय 5 दङ, बाहायबो 5 दङ। होमबा बे गेजेराव मा जागोन दाना? जों दाना बेखौ माबोरै दिहुनगोन? दा बेखौ जोङो ओरैबायदि खालामनो हायो। दा बाहाय जोङो नैबे 1 नाम्बारनिखौ जोङो नायग्रोनांगोन आरो। बाहाय माबोरैहाय नैबे गेजेर
माने अबे अनजिमाया गैयानो गेजेरनि अनजिमाया गैया बावबो गेजेरना नैबे गेजेरना गैया आरो माने नैबे सोंनायसिन दं नालाय बे गेजेरनि अनजिमाखौ दिहुननांगौ अब्ला दाना जोङो बेबायदि नुयोब्ला जोंना मा खालामनांगोन नैबे सिगांनि जोंना एग्जाम्पल थायोना बे एग्जाम्पलावहाय जोंना गेजेराव बबेया गैयानो गेजेराव गैया बेयावबो गेजेराव दङ बेयाव दङ आरो नैबेयाव गेजेराव गैया होमबा सिगांनि एग्जाम्पलाव जोंना गेजेराव दङ दाना बे गेजेरनि जोंना बे नैबे फिननाया माबोरै जादों बेखौ जोङो नागिरनांगोन ओमफ्राय नैबेना गैया नालाय दा जोङो नैबेखौ जोङो नागिरग्रोनांगोन आरो बिनिजों गोरोबनानैसो बेयो जाहैनांगोन दा बाहाय जों ओरैबायदिबो खालामनो हायो जों बाहाय बेखौ नागिरनायनि जों गोबां सिस्टेमजों जोङो नागिरनो हायो दा बेखौ जों ओरैबायदि खालामदो बाहाय ओरै दाजाबजोबनानै जायो नामा एबा सानजाबनानै जायो नामा जोङो बेबायदि रिजनिंनि अनजिमा गोमानायखौ जुदि नागिरनांगौ जायोबा जोङो बाहाय माखासे जोङो दाजाब दानख' बिदिनो मालाबा सानजाब मालाबा राननाय मोनब्रै जोङो बेबायदि आदबजों जोङो नागिरनो हायो दा बाहाय दाजाबनानै नायनो हायो एबा सानजाबनानै नायनो हायो एबा राननानै नायनो हायो दा ओरैबायदि खालामनो हायो बाहाय जोङो नायोब्ला नुयो मोजाङै बाहाय जोङो ओरैबायदि खालामनो हायो बेजों थ्रिजों थ्रि जोङो सानजाबनो हायो 3 सानजाब 3 बेसे जागोन 3 सानजाब 3 मा जागोन बे 3 सानजाब 3 9 जागोन ओमफ्राय 5 सानजाब 6 एबा 6 सानजाब 5 6 सानजाब 5 बेसे जागोन 6 सानजाब 5 बेसे जागोन 6 सानजाब 5 मा जायो जोंना 30 जायो दा बिसोर मोननैजों दाजाबा बेसे जायो 9 दाजाब 30 मा जायो 39 जायो होमबा बेनिया गेजेराव 39 दङ दाना बेजों एखे नैबे जागोन ना जायाखै बे फार्स्टनिखौ जोङो नागिरग्रोबाय दाना नैबेबो मिलायबायब्ला जोङो बे सिस्टेमजों नैबेखौबो जों दिहुननो हासिगोन दाना बेखौ नायदो 4 सानजाब 4 मा जायो 4 सानजाब 4 16 जायो दाजाब 5 सानजाब 7 मा जायो 35 जायो दाजाबोब्ला मा जागोन दाना 6 जों 11 3 4 5 51 जाबाय नै दाना गेजेरनिया गोरोबफैबाय होमबा जोङो बुजिनो मोनबाय गोजौजों गाहायजों बेजों सानजाबदों ओमफ्राय नैबेजों बेजों सानजाबदों आगदानिजों आगसिनिजों सानजाबदों ओमफ्राय उनाव ज' खालामफिनदों थिग बिदिनो बेखौबो जोङो खालामनानै नायदो दाना अपसनाव दंना गैया बेखौ नायदो दा बाहाय 5 सानजाब 5 मा जागोन 5 सानजाब 5 जुदि सानजाबोबा 5 सानजाब 5 मा जायोनो 25 जागोन ओमफ्राय 4 सानजाब 3 12 जागोन जेनेबा 4 सानजाब 3 मा जायो 12 जायो दा मोननैजों दाजाबदो दाना बेखौ जेरै दाजाबदों दाजाबबा मा जागोन बे दाना 7 जासिगोन 37 जागोन होमबा बाहाय अपसनाव 37 दंना गैया बेखौ जों नायनांगोन जुदि 37 गैयाबा दस्रा सिस्टेम जों खालामनांगोन दा बाहाय जोङो बेहाय दङ जाहैबाय थारफिननाया दङ जाहैबाय 37 बा अपसन सि आव दङ नै थारफिननाया होमबा बिनि एन्सारा बेनो जासिगोन आरो 37 आनो बिनि एन्सार जासिगोन दा कुइसन नाम्बार 3 बाव कुइसन नाम्बार 3 आव दङ जाहैबाय नै कुइसन नाम्बार 3 नि 1 आव दङ बाय कुइसन नाम्बार 3 नि 1 बाहाय सोरगिदिं मा दङनो 3 दङ बाव 3 दङ बाव 5 दङ बाव 4 दङ दा बाहाय गेजेराव मा दङ बेंखननि सिङाव 63 दङ दा बाहाय दङ कुइसन नाम्बार 3 निनो 2 नाम्बाराव बाहाय दङ 6 3 5 4 बेबायदि दङ ओमफ्राय गेजेराव मा दं 66 दङ दा बाहाय 3 नाम्बाराव मा दङ 7 6 5 3 दङ दाना गेजेराव सोंनाय सिन दङ होमबा बे सोंनाय सिनाव मा जागोन बेखौ नागिरनांगौ दा बाहाय जोङो बेखौ जुदि नागिरनांगौब्ला जोङो नैबे 1 नाम्बारखौ फार्स्ट टाइम नागिरनांगोन बे 1 नाम्बारनि माखौ नागिरनांगोन नैबे 63 आ माब्रै मोनदों मा नागिरनांगोन 63 खौ जों बोरै मोनो बेखौ दिहुननांगोन आरो 2 नाम्बारावबो जोङो 66 दङ नैबेनि फर्मुलाजोंनो बेखौबो जों लांनांगोन जुदि बिसोर मोनैनि फर्मुलाजों लांनायाव गोरोबलायबायबा नैबेखौबो जों एखे फर्मुलाजोंनो दिहुनबानो जाबाय दा जोङो नायोब्ला नुयो बाहाय जोङो सानजाबजोबनानै नायनो हायो एबा दाजाबनानै नायनो हायो दा जुदि 5 जों जुदि 4 जों सानजाबोबा 5 सानजाब 4 जागोन 5 सानजाब 4 20 जायो आरो 20 जों जुदि 3 खौ सानजाबबावोब्ला मा जागोन 3 सानजाबबावोब्ला 60 जागोन 60 जों दाना जुदि नैबे नै माने 5 सानजाब 4 मा जाखोनो 5 सानजाब 4 20 20 सानजाब 3 मा जासिगोन 60 दाना 60 जों जुदि 3 सानजाबाथ' 60 जों जुदि 3 सानजाबोब्ला मा जागोन ना मा जागोन 180 जासिगोन नाथाय बेहायथ' 180 नङा होमबा जोङो नायोब्ला नुबाय 5 सानजाब 4 20 20 सानजाब 3 मा जाबाय जोंना 60 जों जुदि 3 दाजाबबानो मा जासिगोन बियो मा जागोन 63 जासिगोन बियो दा बे एखे सिस्टेमैनो नैबे कुइसन नाम्बार 2 खौबो जों नायनि जुदि 3 जों 5 सानजाबोब्ला 3 सानजाबबा मा होनो 3 सानजाब 5 15 जागोन 15 जों जुदि 4 सानजाबबावोब्ला मा जागोन 15 जों जुदि 4 सानजाबोब्ला 60 जागोन 60 जों जुदि मा होनो 6 दाजाबोब्ला मा जागोन 60 जागोन
थिग बिदिनो जोङो बेखौबो एखे सिस्टेमै जों लांनो हासिगोन 5 जों जुदि 3 सानजाबोब्ला मा जागोन 5 सानजाब 3 मा जायोनो 15 जागोन 5 सानजाब 3 15 15 जों जुदि 7 सानजाबबावोब्ला मा जागोन 15 जों जुदि 7 सानजाबबावोब्ला 7 सानजाब 5 35 7 सानजाब 7 8 9 105 जाबाय 105 जों जुदि 6 दाजाबोब्ला बेसे जागोन 6 दाजाबोब्ला मा जागोन 111 जागोन होमबा बाहाय मा जागोन 6 खौ मा खालामनांगोन नो बाहाय माने 4 खौ सानजाबग्रोनानै 6 खौ दाजाबनांगोन होमबा मा जागोन बेयो 111 जागोन होमबा बाहाय बिनि फिननाया दंना गैया बाहाय 111 दङ नै ऑप्शन डी आ जासिगोन बिनि थार फिननाय दा क्वेश्चन नम्बर 4 आ दाना माबायदि दङ दाना नायदो बाहाय 7 दं बाव 3 दं बाहाय 40 दं नै 11 8 दाना बेयाव 57 दं दाना बाहाय 25 दं बाव 16 दं दाना बाहाय जेबो गैया होमबा माखौ दिहुननांगौ नैबे गाहायाव मा जायो बेखौ दिहुननांगौ होमबा जोङो बेखौ जुदि दिहुननांगौ जायोब्ला नैबेसोरखौ जोङो नोजोर होनांसिगोन दाना बे मोनसे 40 आ बोरै जादों बिसोर मोननैनि गेजेराव मा खालामोब्ला 40 जागोन दाना 57 आ बिसोर मोननैनि गेजेराव मा खालामोब्ला 57 जागोन बिसोर मोननैनि गेजेराव मा खालामोब्ला बाहाय मोनगोन बेखौ दिहुननांगौ आरो दा होमबा जोङो नैबेखौ नायग्रोनांगोन 7 सानजाब 3 थ' 40 जाया 7 सानजाब 3 मा जागोन 21 जागोन जोङो बेखौ बेबायदि दिहुननो हाया 11 जों जुदि 8 सानजाबबाबोथ' जाया बेखायनो जोंना मा खालामनांगौनो 7 नि जोङो स्क्वायर लानांगोन एबा मालाबा समाव क्यूबबो लानांनो हागौ बेबायदि आरो मालाबा वर्ग खालामनांनो हागौ दा 7 सानजाब 7 मा जायो 7 सानजाब 7 7 सानजाब 7 मा जागोन ना बे 49 जागोन दाना 3 नि स्क्वायर लानोसै 3 सानजाब 3 मा जागोन दाना 3 सानजाब 3 9 जागोन दाना दानख'योबा मा जागोन लाथिख' फैबाय 4 फैबाय 40 जाबाय नै दानख'योब्ला बेबायदि जागोन दाना 11 नि स्क्वायर लागोन 11 सानजाब 11 मा जागोन 11 सानजाब 11 121 दाना 8 नि सानजाबा 8 सानजाब 8 मा जागोन 64 जागोन दाना दानख'योबा मा जागोन जुदि 11 निफ्राय 4 थांबा मा जागोन 11 निफ्राय जुदि 4 थाङोब्ला मा जायो बाहाय 7 जागोन ओमफ्राय जुदि 11 निफ्राय जुदि 6 थाङोब्ला मा जागोन 5 जागोन 57 जाबाय नै होमबा बाहाय 57 दङ थिग बिदिनो बेखौबो जों नायनो हायो दा बाहाय बेखौ नायनांगौ जायोब्ला 25 सानजाब 25 मा जागोन 25 सानजाब 25 जोङो बेखौ जोङो नायनांसिगोन ना 25 जों 25 सानजाब नायनांगोन 25 सानजाब 25 मा जायो जोङो 25 सानजाब 25 600 मा जायोमोन 25 जायो नोंथांमोनाबो मिथिगोन सानजाबनानैबो नायनो हागोन दा जोंना 16 सानजाब 16 मा जागोन 16 जों 16 जुदि सानजाबोब्ला मा जागोन 16 सानजाब 16 10 सानजाब 6 36 6 होबाय 10 सानजाब 6 9 थाहैबाय बाहाय 10 6 थाहैबाय 6 फैबाय 6 ओमफ्राय दाजाबोबा मा जागोन बियो 5 फैबाय 200 माने 256 जागोन दाना बेखौ दानख'नो नायदो दानख'नो नायनानै मा मोनो बे एन्सार जागोन ना जाया दाना नायनो दाना दानख'योबा मा जागोन 15 निफ्राय जुदि 6 थाङोब्ला मा जागोन दानख'योब्ला 15 निफ्राय जुदि 6 थाङोब्ला 9 जागोन ओमफ्राय जुदि 11 निफ्राय जुदि 5 थाङोबा 6 जागोन 5 निफ्राय 2 थाङोबा 5 निफ्राय जुदि 2 थाङोबा 3 जागोन 369 बाहाय अपसन गेजेराव 369 दंना गैया बेखौ नायनांगोन 369 जुदि दङब्लासो एन्सारा 369 जागोन दा जोङो नायोबा जोङो नै अपसन ए आव दङ जाहैबाय 369 होमबा बिनि फिननाया मा जागोन 369 जाबाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनलायफिनगोन आङो नेक्स्ट भिडिअआव मेथ्सनि माखासे सोंलुफोर लाबोगोन बेखायनो नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गोजोनथोंसै थेंक इउ